लोगोफोर भिडिअ बानायया एसे गोबावानो जाबाय माने भिडिअ बानायनो थाखाय मुड जाया मोनदों आरोना बेनि थाखायनो भिडिअफोरखौ बानायनाय जायाखै दाखालि आङो मोनसे भिडिअ नुदोंमोन फेसबुकआव ना फेसबुकआव जेनाखि भाइराल जानाय आं नोंथांमोननो फट'खौ स्क्रिनशट खालामना लाखिनाय जादों किन्तु आं भिडिअखौ माने शेयार खालामनो थाखाय आं उसुबिदा मोनदों माने जानो हागौ बेवहाय ना सोरबा गोरों गोरा आं जायखौ मान होनो गोनां ना बिथांमोनबो बे भिडिअखौ नायनो हागौ बा सोरबा आंनिफ्राय उन्दैसिन ना माबा मोनसे आं बिथांमोननो गियान होनो हानाय बिथांमोनाबो नायनो हागौ ना बेवहाय आङो माने बेबायदि साननानै आं भिडिअ क्लिपखौ लाखिनाय जायाखै बेनिखायनो नोंथांमोना दासानखि भिडिअखौ नायगौमोन ना जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुखांखाबाय बाट आं स्क्रिनशटखौ नोंथांमोननो देखायना होनो हागोन जेबो उसुबिदा गैया आङो बिथांमोननि थाखाय बुंनो सानदों ना बिथांमोननि थाखाय आं बुंनो सानदों आं बेखौ मिथिगौ कि आङो दिनैहाय नोंथांमोनखौ जेनाखि फंनैसो बाथ्रा बुंगोन आङो निस्सय बेखौ बुंनो हाखायो नोंथांमोना बेजों माब्लाबाबो सोलायनाय फैनाय नङा आरो आं नोंथांमोनखौ बुंनानै सोलायहोनोबो हानाय नङा ना नोंथांमोनखौ मोजां मानसि खालामनो हानाय नङा नाथाय माने जायफ्रानाखि मोजां माने मोजांखौ हास्थायो ना मोजां एग्जाम्पल जानो लुगैयो ना सोरखौबा मोजाङै फल' खालामनो गोसो जायो बिथांमोना निस्सय बे भिडिअखौ नायनानै मोजां जाहैनो हागोन आं बेखौहाय निस्सय आसा खालामो बाट आङो नोंथांमोनखौ आंनि बुंनायफोरखौ गासैखौबो लाजोबनांगौ आं बेखौहाय बुङा माने नाथाय जायफ्रानाखि मोजांखौ लुगैयो ना बिमा बिफानि थाखाय सानो गावनि थाखाय सानो समाजनि थाखाय सानो गावनि फिउचारनि थाखाय सानो बिथांमोना गोसो होनानै भिडिअखौ नायलाङोब्ला आरो साबसिनै बिथांमोना माने गियानफोरखौ मोननो थाखाय हागोन आं बेखौहाय आसा खालामो आरोना आं मोनसे एग्जाम्पल होगोन कि जुदि आङो दिनैहाय मोनसे बिफांखौ गायदों ना आं दिनैहाय बे फांसे बिफांखौ गायदों बे बिफांखौहाय ना फेदेरनो थाखाय आं बेसेबां जोथोन लानांगौ गोनां जायो ना आरो बे बिफाङाव आङो मा भरसा लानानै आं बे बिफांखौ गायनाय जादोंमोन जुदि बे बिफाङा आङो गायनाय बिफाङा जुदि सानसे लहरायलाङोबा बियो थैलाङोबा आं निस्सय आंनि गोसोआव दुखु मोनगोन माने बेनिखायनो जोङो साननानै नाय बिमा बिफाया जोंखौ मा भरसा लानानै जोंखौ फेदेरदों जोंखौ इडुकेसन ना सोलोंथाइ लानो थाखाय जोंखौहाय स्कुलाव थिनहरदों ना दा बेफोरखौ जोङो सानसे मोनफा माने रेसपन्सिबिलिटि लानानै जोङो लाइफखौहाय जोङो सेटेल खालामनांगौ गोनां जायोना जोंनाव गासैनावबो रेसपन्सिबिलिटि दं जोङो बिदि नङा कि जोंनि लाइफआ माबा मोनसे बे इन्जयमेन्ट ना गाज्रि खामानिजों ना माखासे बेबायदिनो गाज्रि फिक्सारफोर ना गाज्रि बिहेभफोर खालामनानै जोङो इन्जयमेन्ट खालामगोन बेबो नङा जोंनियाव इन्जयमेन्टनि लिमिटेसन दं जोङो इन्जयमेन्ट खालामनो हायो ना बाट जोङो जोंनि लिमिटखौ ना क्रस खालामोबा बेथ' मोजां नङा ना बेथ' मोजां जानाय नङा जोङो बिमा बिफानि भरसाखौ जोङो सिफायना होनाय जागोन बिथांमोना दुखु मोनगोन नोंथांनि थाखाय दुखु मोनगोन नोंथांनाव गिदिर भरसा लानानै नोंथांमोनखौ फेदेरदों फोलावदों नोंथांमोननो गियान होदों नाथाय नोंथांमोना बेनि जेनाखि फिथाइखौ बिमा बिफानो होनो हाफिनाबा बिमा बिफानो होफिननो हायाबा निस्सय दुखु मोनगोन बिथांमोना लुगैया नोंखौहाय मोजां गेदेर मानसि जाथों नोंहा सासे IPS IAS IFS माबा मोनसे गिदिर अफिसार जाथों होननानै नोंथांमोनखौ लुगैया बा नोंथांमोननि आखल आखुखौ बिथांमोना मोजां जाजानायखौ निस्सय लुगैयो 100% नोंथांमोननि केरेक्टारखौ मोजां जानायखौ बिथांमोना लुगैयो बेनिखायनो जों इम्परटेन्ट बाथ्राया जाहैबाय जोङो केरेक्टारखौ जोङो नोजोर होनांगोन गावबा गावनि केरेक्टारखौ जोङो रेसपन्सिबिलिटि लानानै जोङो मा होनना बुंगोन मेनटेन खालामलांनांगोन आङो बेखौ मावोबा मा जागोन ना आं बेखौ खालामोबा मा जागोन आं बेखौ जायोबा लोङोबा आं बेबायदि केरेक्टार ना बेबायदि बानायबा आं मा जागोन बेखौ जोङो मिथिखागौ निस्सय नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोना साननो हायि नङा नोंथांमोना बुजिना नाथाय नोंथांमोननि बुजिनायखौ नोंथांमोना इउज खालामाखै जोंनियाव साबकन्सियास माइन्ड दं ना साबकन्सियास माइन्ड जाय साबकन्सियास माइन्डखौ जोङो इउज खालामा नोंथांमोननि जेनाखि साबकन्सियास माइन्ड जेनाखि गोसो सिङावहाय जेनाखि नोंथांमोनखौ थुलुंगा होबाय थानाय बेनो नोंथांमोननि मटिभेसन बाट बे गोसो सिंनि जेनाखि थुना होबाय थानाय जोङो रावबो बेखौहाय खोनासङा नोंनि गावनि गोसोनि बाथ्राखौ जोङो खोनासङा आङो दिनै मा थोनदों आंनि गोसोआ दिनै मा थोनगासिनो दं मा मावनो थाखाय थोनगासिनो दं बेखौहाय खोनासङा जुदि बे नोंनि गोसो सिंनि थुना होबाय थानाय ना
बेखौ खोनासङोबा नोंथांमोना निस्सय बेबायदि खामानिखौ मावनाय नङा। नोंनि जिबनाव गावबा गावनि सोरबा इन्डिभिजुवेल मानसिनि जिबनाव बयनिख्रुइबो देरसिन मटिभेशना जाहैबाय नोंनि गोसो सिंनि थोननाय, नोंनि गोसोखौ खोनासंनाय। बिदि नङा कि सोरबा गिदिर मानसिनि स्पिचआव ना गिदिर मानसिनि मटिभेशनाव नोंथाङा खामानि मावनाय, बाट नोंथांनियाव मटिभेशना नोंनो मटिभेशन। दा बेखायनो जोङो बिमा बिफाया आंनियाव मा बरसा दं, मा बरसा लानानै आंखौ बेबायदि फेदेरदों फोलावदों गोरों गोरा खालामदों, बेखौ जों निस्सय साननांगोन। जुदि बिमा बिफानि बरसाखौ जोङो सिफायना होयोब्ला जोङो गावल' नङा, बिमा बिफाल' नङा, नोंल' नङा, समाज गासैबो जोंनि आबहावाया गाज्रि जालांगोन माने। बेनिखायनो जोङो नाजाखि हागौ हाया नोंथाङा नाजा, नोंथांनि नाजानायखौ सिफायनो नाङा। नोंथाङा नाजा जाहाथे नोंथाङा माबा मोनसे मोजां एग्जाम्पोल जानानै देखायना होनो हायो। नोंनि बिमा बिफाया मबाइल लायो ना लाया आं बेखौ मिथिया। निस्सय सोरबा बेवहाय ग्रुप दङ ना, बिसोरनि गेजेराव निस्सय सोरबा सानै साथामनि बिमा बिफायाथ' एन्ड्रइड फन लागोन। बिथांमोना निस्सय नुदों जानो हागौ बिथांमोना बेसेबां दुखु मोनगोन। हमना लादो नोंथाङा दिनै हाबा जाबाय आरो नोंथाङा फेमिलि जाबाय, नोंथांनि फिसा फिसौफ्रा बेबायदि आखु देखायोब्ला नोंथांनियाव दुखु मोननाय निस्सय फैगोन, नोंथांनियाव राग जोंनाय निस्सय फैगोन। बेनिखायनो जे जुदि नोंथाङा दिनै मोजांब्ला जानो हागौ नोंथांनि फिउचारा मोजां। जुदि आङो दिनैहाय मोजां बे लाइमोन समखौ आङो मोजां बारहोलांनानै जेब्ला आं बिमा बिफा जागोन, जेब्ला आं बिमा बिफा जागोन अब्ला आङो आंनि फिसा फिसौफोरखौ मोजां लामाजों दैदेनलांनो हानायनि गोबां चान्स थायो। बाट आङो दिनैहाय आङो गाज्रि बिहेभ खालामखादोंबा आङो मा बुंनो हागोन? आङो मा बुंनानै आंनि गथ' गथायफोरखौ मोजां गियान होनो हागोन? निस्सय हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला बेनि सावगारिया नोंनावनो दं, बेनि सावगारिखौ नोंनावनो नुयो। अब्ला जोङो माब्रै बुंनो हागोन? लानाया नङा। जुदि नोंथाङा गाबोन नोंथांनि फिसा फिसौखौ मोजां जाजानो लुगैयोब्ला दिनै नोंथाङा निस्सय सोलायनांगोन दिनै। नङाब्ला नोंथांनि फिसा फिसौआबो बेबायदि एखे केरेक्टारनि मानसि जाहैगोन। अब्ला नोंथाङा बेखौहाय फोसाबहैनो हानाय माबा मोनसे चान्स थाहैनाय नङा माने, बुंनो हानाय चान्स थाहैनाय नङा। बेनिखायनो जोङो दा समावनो नोंनि केरेक्टारखौ नोङो सोलायनानै ला जाहाथे नोंथांनि फिउचारा मोजां जाहैयो। जाखिनि फंनैसो बाथ्रा बुंबाय, जाहाथे सोरनिबा थाखाय इम्परटेन्ट जायोबा सोरनिबा थाखाय खुनु इम्परटेन्ट गैयाबो जानो हागौ। आङो बेखौहाय इसेबां मोनथिथ'ला। बाट सोरबा जुदि मोजाङै गोसो होनानै नायदोंब्ला मोजाङै सानना नायदोंब्ला माबा मोनसे फिसाबाबो गियानखौ सोलोंना लानो थाखाय हादों, आं बेखौ आसा खालामबाय आरो। अके फर नाउ, थेंक इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।